Hello everyone, good morning to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे दिनैहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय ब्लग हिसाबैहाय। तो जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन। जोङो बे साननैयावहाय बेबायदिनो भिडिअ क्लिप्सफोर जोङो गोसारबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो भाइरेल। सो एक्चुअली मा जादों जोङो बेखौहाय मोजाङै डिटेल्सखौ मिथिजोबाखै। आङो सिगाङावनो बुंहरखाबाय। तो खालि जोङो बेवहाय जस्ट बेबायदि भिडिअ क्लिप्सफोरखौहाय जोङो नुनो मोनदों। निश्चय बेवहाय मिटिंफोर बेबायदि जादोंमोन जानांगौ आरो जोङो बेवहाय बेबायदि माने बुजानाय ना। तो बेबायदि भिडिअ क्लिप्सफोर जोङो नुनो मोनदों। तो बेखायनो बे भिडिअखौ आंबो लानानै फैनाय जाबाय। थारैनो सैथोआ मा तो बेखौहाय मिथिनो मोनाखै। जेनुइन माने जाथाया मा जामारनायमोन ना। तो बेखौहाय मिथिनो मोनाखै। थेवबो आङो बे क्लिप्सफोरखौ नुनायलाय बेखायनो बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ ना। तो मा जानायमोन आरो माबोरै बेबायदि भाइरेल जाखो आरो माबोरै गोसारखो ना। तो बयबो मिथिखाबाय जानांगौ मा दाय मावनायमोन ना। तो बिदिब्ला लोगोफोर आङो क्लिप्सखौ एसे दिन्थिलांनि। दिन्थिनायनि सिगां सोरबाफोर नोंथांमोना मोजां डिटेल्सफोरखौ मिथिदोंब्ला एसे डिटेल्स होनानै लानानै फैयोब्लानो जाबाय। आरो बेबायदिनो जोंहा बे साननैसोआवहाय आदैसोआबो बेबायदि भिडिअसफोर आपल'ड खालामाखै। कमेडि बेबायदि भिडिअफोर लानानै फैयो। स' बिथाङाबो दा साननैसोआवहाय बेबायदि भिडिअसफोर लाबोआखै आरोना। तो लाबोयोब्ला निश्चय नुनो मोनगोन मोजां डिटेल्सफोर मोनदोंब्ला। स' नोंथाङाबो भिडिअखौ लानानै फैयोब्लानो जाबाय आरोना। बिदिब्ला लोगोफोर आङो एसे क्लिप्सखौ दिन्थिलांनि आरो नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' नोंथांमोनाहाय क्लिप्सखौहाय नुखाबाय निश्चय मिथिखाबाय जानांगौ। आरो मा सानो नोंथांमोना बेबायदि भिडिअसनि सायावहाय। स' गोरोन्थि जादोंना मोजां जादों बेबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनायावहाय। स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। निश्चय आंनि साइडनिफ्राय डाइरेक्टलि ना बेबायदि इमान खुला भाबै भिडिअसफोरखौ आपल'ड खालामोब्लाबो एसे ब्लार खालामनानै भिडिअखौ आपल'ड होनाया मोजां। आरो डाइरेक्टलि ना एथबां अपेन भाबै भिडिअसफोरखौहाय आपल'ड होनाया बांद्राय मोजां नङा आरोना। एसे रिस्क जायो। स' बिनि थाखायनो जोङो भिडिअफोरखौ आपल'ड होयोब्लाबो एसे केयारफुल बा सांग्रां जानानै आपल'ड खालामनाया मोजां आरोना। तो आङो बेखिनिखौसो सानो। स' नोंथांमोना मा सानो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोन्थों। बाय बाय।